जोंहा चिरांदुवार UPPL कमिटिनि दिनै गोदान आफाद दानाय जादों। गोदान आफादगिरि, गोदान गाहाय नेहाथारि गोजामनि गेजेरावनो दाफामलायनानै जोङो रिसाफल खालामनानै गोदान मोनसे कमिटि दादों। थांनाय बिसायख'थिनि सिगां जिहेतु नैबे कमिटिनि सासे सानै दैदेनगिरि मावथिफोरा एसे पार्टिनि हेंथा खामानि मावनायखाय बिथांमोनखौ पार्टिनिफ्राय बोखारनानै दा गोदान कमिटि जोङो चिरांदुवारनि UPPLनि कमिटि दानानै होदों आरो जोबोद मोनसे गोख्रों कमिटि जों दिनै दानो हादों। नोंथांमोना सरकारनि हेंथा दोलो जानानै दा इयुनाव माबायदि हाबाफारि लागोन माबायदि खालामनांगौ? सुबुं दारा खान्थियाव जिहेतु जोंनि भारतआ सुबुं दारा मोनसे हादोर, बे सुबुं दारा हादोरावहाय जेब्लायबो मोनसे रुलिं पार्टि थायो आरो मोनसे अपोजिसन पार्टि थायो। जोङो 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम रुलिं पार्टि जानानै बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ सेवा खालामबोबाय। दा 2025 मायथाइनिफ्राय जोङो 2030 मायथाइसिम अपोजिसननि बिफाव लानानै जोङो रायजो राजाफोरखौ सेवा खालामनो थाखाय थाग थियारि जादों आरो जिहेतु नैबे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिमाव गोबां बिसायख'थिफोर फैगासिनो दङ। दा जोंहा MLA इलेक्सन फैगासिनो दं। MLA इलेक्सन बायखांग्रोबनो जोंहा MP इलेक्सन फैगोन। MP इलेक्सन बायखांग्रोबनानो आरो जोंहा BTRनि बिसायख'थिया फैफिनगोन। बेखायनो जोङो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो 2020निफ्राय 2025 मायथाइसिम मोनफ्रोमबो बिसायख'थिखौनो जों देरहाबोदों। दा जोङो 2025 मायथाइयाव मोनसे इलेक्सन जेनदों। 2026 मायथाइनि इलेक्सनखौ जोङो मोजाङै देरहाफिननो थाखाय दिनै जोङो साखा-फारा जानानै दं। MLA आव जोङो BTRनि सिङाव आरो BTRनि बायजोआव मोननैयावबो जोङो MLA इलेक्सनखौ जों गेलेगोन। देरहानाय जेननाया रायजोफ्रासो डिसिसन लायो। रायजोफ्रा जायनो भट होगोन बे देरहागोन, रायजोफ्रा जायनो भट होनाय नङा बे जेनगोन।